Okay, leave the balloon. Leave the balloon. Clap. I just want to clap. Senior secondary school Thank you. Now I would like to call upon stage. আজি আমাৰ প্ৰিমিয়াৰ সিনিয়ৰ সেকেন্ডাৰী স্কুলৰ নৱাগত সভা এই নৱাগত সভাত আহি ভাল লাগিছে আমাৰ আৰু এই স্কুলখনৰ ফাউণ্ডেশ্যন ডে উপলক্ষে দুয়োটা একেলগে পাতা হৈছে এই কাৰণে বহুত ভাল লাগিছে ইয়াৰ শিক্ষা গ্ৰহণটো কেনেকুৱা পাই আছে বহুত ভাল শিক্ষা গ্ৰহণ আমাৰ ছাৰ আৰু মেম হতে আমাক বহুত ধুনীয়াকৈ শিকায় আৰু কিছুমান কথা নাজানিলে বা কিবা ডাউট থাকিলে বহুত ধুনীয়াকৈ শিকাই দিয়ে लिंहरनानै बे खाबुखौ होदों बिनि थाखाय आं जोबोद साबायखर होयो मानो होनबा बेबायदि खाबु मोननाया ओरैबायदिबो जायो जायखौ मोजां मोनो जायखौ उननि हाबाफारियाव माने खामानि फोराव एसेबाबो लोब्बा थागोन आरो हेफाजाब होनायफोराव मदद मोनगोन बेखौ नोजोर लाखिनानै बेबायदि आलासिफोर महरै बादि लिंहरनाय जायो आरो आं बे खाबु मोननायनि थाखाय आं गोजोननाय मोनो फरायसा माने एजुकेशन जुदि गैयाब्ला सोलोंथाइ जुदि गैयाब्ला नंगौ गासैबो जोङो माने खाना होननानै जों साननो हायो मानो होनबा जोंनि जौगानाय जोंनि भबिष्यतनि जिबायदि मावनो गोनां जेसेबां हाबाफारि बेफोर गासैबो सोलोंथाइनि सायावसो सोनारो दिनै जों नुनो मोनो जेरावखि जाया मानो गभर्नमेन्ट एबा सरकारि एबा बेसरकारि बेबायदि शिक्षा अनुष्ठानफोरखौ जों नुनो मोनगासिनो दा ओरैबायदि सम दंमोन जेरावनोखि जोंना बे गभर्नमेन्ट फरायसालियानो जाथों गुबुन अनुष्ठानानो जाथों बेहाय मा जायोमोन जोङो जेसेबां जोंनि रायजो राजाफोरा आसा खालामदोंमोन बेबायदि जानो हाया होननानै बादि बांसिनानो सानो दिनै थाखाय बे सरकारि अनुष्ठानफोराव जोंनि बिमा बिफाफोरा माने बांसिन मा होनना बुङो गावनि गथ' गथायफोरखौ बेहाय एडमिशन होनो गोनां जायो जों दिनैबो नुनो मोनो सरकाराबो एसेबाबो माने समस्या दङ खिन्थु दा बे समस्यानि गेजेराव ओरैबायदि जोंहा सरकारि अनुष्ठानफोराव स्कुलफोराव जों नुगासिनो दा बेहाय मा जायो बांसिन जोंहा माने जेसेबां जोंनो फोरोंगिरिफोर नांगौ जेसेबां सुबिदाफोर नांगौ बेखिनिखौ गासैखौबो होनो हायैनि जाहोनाव मालाबा मा होनना बुंगोन जिबायदि रायजो राजाफोरा शिक्षा अनुष्ठाननिफ्राय लुबैयो मोन्थायखौ खिन्थु बेखौ मोननो हायैयाव माने बायध'आव प्राइभेट एबा बेसरकारि स्कुलफोराव माने हरनो गोनां जायो आरो आं जों नुगासिनो खिन्थु सरकारि अनुष्ठानफोराबो जों नुगासिनो बेहाय बांसिनानो मोजां क्वालिफाइड मोजां मा होनना बुंगोन फोरोंगिरिफोर दङ क्वालिफाइड फोरोंगिरिफोर दङ दा बिथांमोना जों मिथिनाय हिसाबै बांसिनानो हानायसिमखौ बिसोर समखौ होनो थाखाय नाजायो खिन्थु मालाबा संख्यानि अभाबाव जेसेबां माने जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा जिबायदि मोन्थायखौ मोननांगौ खिन्थु बेखिनिखौ मोननो हायैयाव माने मा जायो जोंनि बिमा बिफाफोरा माने बेसरकारि बा प्राइभेट अनुष्ठानफोराव हरनो गोनां जायो खिन्थु जों बाख्नायनोबो गोनां माने बेसरकारि स्कुलफोराबो मोजांखौनो खालामगासिनो आरो दिनैसिम जोंनि रिजाल्टफोरखौ जुदि नायोब्ला होमब्ला जोंना बेसरकारि स्कुलनिफ्रायसो साबसिन जों नुबोगासिनो जोंनि थाखाय बेबो मोजां जाहाथे बेसरकारि स्कुलफोरनिफ्रायनो जिबायदि मोनसे रिजाल्टखौ जों नुगासिनो आरो बेखौ नुनानैनो हाजासे जों जुदि सरकारि स्कुलफोरावबो रिजाल्टखौ जुदि लाबोनो हायोब्ला मोजां जागोन मानो होनबा जोंनि गथ' गथाय जोंनि बिमा बिफाफोरा बेबायदि
बेसरकारि बा प्राइभेट अनुष्ठानाव गासैबो होनो हाजोबा जिनि थाखाय जोंनि सरकारि स्कुलफोरखौबो जेसेबां जोंनि रायजो राजाफोरा मोजां जाजानो लुबैदों बे जाहाथे थाबैनो जुदि जायोब्ला जों बेखौनो आसा खालामो आरो इयुननि समाव नंगौ सरकारा जेरैबायदि आगान लागासिनो बे हिसाबै निश्चय जोंनि बे सरकारि स्कुलफोराबो बे सरकारि स्कुल बादिनो बिसोरनि जिबायदि रेजाल्ट बेफोरो साबसिननिफ्राय साबसिन जालांगोन बेखौ आं मिजिंथियो স্কুলত যি মানে ফাউণ্ডেশ্যন ইয়াত হয়তো আপুনি কেনে পাইছে আমি গাৰ্জেন হিচাপে নথৈ আনন্দিত আমাৰ এই পিছপৰা অঞ্চলত এনেকুৱা এটা শিক্ষানুষ্ঠান নাছিলে গতিকে শিক্ষানুষ্ঠানটো পাই আমাৰ গাৰ্জেনসকল খুব উপকৃত আমাৰ গাৰ্জেনসকলৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক দূৰ দূৰণিত পঢ়িব যাব লগা হৈছিল গতিকে সেই সূত্ৰে জেগাত এই পিছপৰা জেগাত যে এনেকুৱা এখন অনুষ্ঠান হৈছে আমি খুব সুখী আৰু ইয়াৰে প্ৰিন্সিপাল বা ইয়াৰে যিবিলাক টীম আছে আমি তেওঁলোকক অন্তৰৰ পৰা নথৈ আনন্দিত অনুভৱ কৰিছোঁ আৰু ধন্যবাদ দিছোঁ শিক্ষা গ্ৰহণ কেনেকৈ হৈ আছে শিক্ষা গ্ৰহণ এতিয়ালৈকে যিমান পাইছোঁ ভালে এতিয়া নতুন যিহেতু আৰু আগবাঢ়ি যাব আৰু কিছুমান বস্তু লগা আছে বা ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰৰ কথা কৈছোঁ এইবিলাক লাহে লাহে হৈ থাকিব আৰু তেওঁলোকে আশা দিছে যে আমি কণ্টিনিউৱাছলি কৰি যাই থাকিম তেওঁলোকে যিখিনি শিক্ষা দিয়ে এজ পাৰ ৰুল ৰেগুলেশ্যন ঠিকে কৰে আৰু আমি সেইখিনি ভালে পাইছোঁ ঠিক আছে